बडोलेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बडोलेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बडोलेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बडोलेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बडोलेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बडोलेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। खुलुमबाय, बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। लेलापुराव आसाम पुलिस गावथारग्रा दुथांनि खर'आव 5 लाख बान्था। अलिम्पिक, कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव मेडेल आवथायग्राफोरनो आसाम सोरखारा ग्रेड 1 नि साख्रि होगोन। आसाम, मिज'राम आरो मिरु सोरखारजों 3 खनायारि सावरायमेलखौ दोनथ'बाय। मिज'राम सिमा जेंनाखौ लानानै आसाम सोरखारा गोजौसिन बिजिरसालियाव PIL होगोन। रनजित दास। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि सिमा ओनसोल नयासरा गामियाव हाग्रा बिफाना दंफां हाखावग्रा मिल जब्द खालामदों। मैदेरनि दुम दाखालाव फुख्रिपारा गामिनि आबादारिफोरा हालाय-हाफाय। आसाम पुलिसखौ बुथारनो हुमखि होना खैफोदाव मिज'रामनि MP। आसामनि मोनद' बियाबाव उफेरा बिसायख'थि जागोननि इसारा। गाहाय मन्थ्रिनि मेन्टरशिप आसनिनि जोहै लाइमोन लिरगिरि थुनलाइ सोरजिथाय आजावनाया 31 जुलाइआव थुंगेगोन। भारतनि हकी टीमा टकिअ अलिम्पिकनि क्वार्टार फाइनालाव। फिसायनि हमजानाय उनाव दिनैसो खुगा खेवदों शिल्पा शेट्टीआ। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों दैजि मुसाहारि आरो उपमारानि दैमारिया। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजियाव सा 6 आसाम पुलिस जवानफोरखौ गावथारग्रा मिज' दुथांफोरनि खर'आव बान्था फोसावदों आसाम पुलिसआ। आसाम मिज'राम सिमना लायलापुराव आसाम पुलिस जवानफोरखौ गावथारग्रा दुथांखौ खिन्थानो हायोब्ला आरो बिनि सुलुं हरोब्ला आसाम पुलिसआ 5 लाख रां बान्था होगोन। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लाना दिल्लीयावबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै आसाम ADGP GP सिंहआ बुंदों। आसामनिफ्राय अलिम्पिक, कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव मेडेल देरहानो हानाय गेलेगिरिफोरा ग्रेड 1 नि साख्रि मोनगोन। अलिम्पिक, कमनवेल्थ आरो एशियान गेम्सआव मेडेल देरहागिरिफोरनो ग्रेड 1 नि साख्रि होनो बिथांखि लाबाय आसाम सोरखारा। बुधबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जालांनाय मोनसे केबिनेट मेलाव बे बिथांखिखौ लादों रायजो सोरखारा। मिथिनो हानाय बादिब्ला रायजो सोरखारा होनाय स्पर्ट्स पेन्सनखौबो दानसेयाव 8,000 निफ्राय 10,000सिम बारायनाय जाबाय बुधबारखालिनि केबिनेट मेलाव। मख'नो गोनांदि कमनवेल्थ आरो नेशनेल गेम्सआव मेडेल देरहागिरिफोरनोबो स्पर्ट्स पेन्सन होनो थाखायबो केबिनेट मेलाव थांखि लादों। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि सायाव दिनै जानो गोनां 3 खनायारि सावराय जथुमखौ दोनथ'बाय। मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया 3 खनायारि सावराय जथुमाव बाहागो लाहैयैनि थाखाय दोनथ'नो गोनां जादों। मख'नो गोनांदि आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिखौ लानानै दिनै गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनि दैदेननायाव 3 खनायारि सावराय मेल जुथुमनायनि बाथ्रामोन। बेनि थाखाय मिरु नखर मन्थ्रिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाखौ दिल्लीयाव लेंहरदोंमोन। नाथाय 3 खनायारि सावरायमेलाव बाहागो लानो दिल्लीयाव थाङाखिसै ज'रामथांगाया। रिपर्ट बादिब्ला कर'ना बेरामिजों कन्टेक्टआव फैना क्वारेन्टाइनआव थागासिनो, बेनिखायनो दिल्लीयाव थांनो हाया होनना ज'रामथांगाया नखर मन्थ्रिनो खेंफोरथि हरदों। बावैसो सिगाङाव आसाम मिज'राम सिमनानि जेंनाखौ लानानै मोननै रायजोनि गेजेराव गोरोबलायै आरो दुं-दुं हाव-हाव थासारि सोमजिनायाव आथिखालाव आसाम सोरखारा भारतनि गोजौसिन बिजिरसालियाव PIL होगोन। बे बाथ्राखौ केबिनेट मन्थ्रि रनजित दासआ चिरां जिल्लानि बिजनीआव खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों। बे जेंनाखौ लानानै मोन्नैबो रायजोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दासिमबो नांगौबायदि सावराय जथुम जनाय जायाखै आरो ससियेल मिडियानि जोहैल' गावजों गाव हाब्रु सारलायनाय जाबाय थादों।
मोननै रायजोनि सिमनायारि जेंनाखौ सुस्रांनोब्ला मिरु सोरखार एबा गोजौसिन बिजिरसालियावसो थांनांगोन। ओजोंहाय मिजोरामनि रायजो सभा एमपि के भानवालभेनानि बुंथियाबो मोजां लैखोन नङामोन। जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो नागारै खि लुसोमनानैसो होनाया आथिखालाव जोबोर दुखुनांथाव होननानै मन्त्रि रनजित दासआ बुंबावदों। चिरां जिल्लानि बासुगाव थाना आरो क'क्राझार जिल्लानि सालाकाथि थानानि बेंखनाव मोननै जिल्लाजों नांजाबनाय नयासारा गामियाव पुलिसनि हेफाजाबाव हाग्रा बिफाना मोनसे दंफां हाखावग्रा मिलजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां थुख्रा जब्द खालामदों। जब्द खालामनाय गासैबो सिजारखौ काजलगावनि हाग्रा बिफानारि खोन्दो मावख'आव लाबोनाय जादों। हाग्रा बिफाननि मावख'गिरिया मिथिहोनाय बादिब्ला बासुगाव आरो सालाकाथि थानानि पुलिसा बे खामानियाव हाग्रा बिफानखौ हेफाजाब होदोंमोन। आथिखालाव बे बिथिङाव नायबिजिरनायनि माखासे गोनांथि दंबावो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। गवालपारा जिल्लानि खोला बाहागो मेघालय सिमना लखिपुर फुख्रिपारा गामियाव मैदेरनि दुम-दाखालाव आबादारिफोरा जोबोद हालाय-हाफाय आरो जिंगासिनो गोनां जादों। जानाय आदार नागिरनानै हाग्रानि मैदेर फालोआ माइ गायखानाय दुब्लियाव गाग्लिलांनायाव गोबां खहा जादों। थांनाय 7 जुलाइखालिसो गायनाय फुख्रिपारा गामिनि सबाराम बसुमतारीनि माइ आबाद दुब्लियाव मैदेर फालोआ दासिमाव खेबनै गाग्लिलांबाय। थांनाय बोसोरावबो सबाराम बसुमतारीया 2 बिघा हायाव गायनाय माइनि आबादखौ एसेबो मोनाखै होननानै दुखु फोरमायदों। आथिखालाव हाग्रा बिफाना बेफोरनि जेबो राहा लायाखै आरो जाहोनाव सरासनस्रा आबादारिफोरा जोबोद दुखु खस्थ'जों मावनाय आबादनि मोननो गोनां फसलखौ खहा जानांनो गोनां जादों। बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि दाब दाब गामियाव मैदेरनि दुम-दाखालाव आबादारिफोरा जोबोद हालाय-हाफाय जानांदों। नाकेदारा ओनसोलाव माइ गायनो गोनां खोथियाखौ जायै जासे गाग्लिनानै गालांनायाव आबादारिनि इयुनखौ खोमसि लाबोदों। आसाम मिजोराम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव आसाम पुलिसखौ बुथारनो हुमखि होनानै खैफोदाव गोग्लैदों मिजोरामनि एमपि के भानवालभेनाया। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ मिजोराम सिमनायाव हाबहैना मिज' पुलिसफोरखौ सावनिनिफ्राय होख्रांहैदोंमोन आरो मिज' पुलिसआ गुलि गावनायनि सिगांनो आसाम पुलिसआ गुलि गावनो बिथोन होदोंमोन। बबेखानि आसाम पुलिसआ खाफाल गोनांमोन मानोना बिसोरखौ बुथाराखैमोन। जुदि बेबायदि जाथाया फिन जाबावो आसाम पुलिसखौ बुथारगोन होननानै मिजोरामनि रायजो सभानि एमपि भानवालभेनाया दिल्ली संसद भवननि लांगोनायाव खौरां बिजोंनि सिगाङाव उदाङै हुमखि होदोंमोन। नाथाय भानवालभेनाया बेबायदि हुमखि होनायखौ गोरलैयै लायाखै दाङाबाजियाव 6 जवान खोमानांनाय आसाम पुलिसआ। आसाम मिजोराम सिमनायारि दाङाबाजिया प्रि-प्लान आरो बेयाव भानवालभेनानि बानबुंथिया गावबो लोब्बा थानायनि रोखा इसारा होदों होनना टुइटाराव टुइट खालामदों आसामनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंहआ। मख'नो गोनांदि मिजोरामनि एमपि भानवालभेनानि हेंथायै आयेनारि राहा लानो आरो सोंथि सोंनो थाखाय सिआइडि अफिसारफोरजों लोगोसे आसाम पुलिसनि मोनसे टीमआ दिल्लीयाव रावना होबाय होननानैबो जिपि सिंहआ टुइट खालामनानै फोरमायदों। आसामाव मोनद' बियाबाव उफेरा बिसायख'थि जानो हागौ बेनि इसाराखौ होदों मन्त्रि रनजित कुमार दासआ। मख'नो गोनांदि आसामाव 5 बियाबाव उफेरा बिसायख'थि जानो हागौ होननानै रनजित दासआ सिगां समाव बुंदोंमोन। नाथाय दिनैनि समाव खमैबो मोनद' बियाबाव उफेरा बिसायख'थि जागोननि इसाराया बांसिन होननानै साननैसोनि हाबाफारि लाना क'क्राझाराव दावबायफैनाय मन्त्रि रनजित दासआ दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय फैगौ 4 आगस्टनिफ्राय बिजेपिआ खामानि जागायसिगोन आरो मोनद' बियाबावबो बिजेपि मित्र ज'टानो देरहागोन होननानै रनजित दासआ दाबि खालामदों। भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि बेंखनाव थानाय नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाजों बानजायनो लानाय गाहाय मन्थ्रिनि मेन्टरशिप आसनिनि जोहै लाइमोन लिरगिरि थुनलाइ सोरजिथाय आजावनाय हाबाफारिया फैगौ 31 जुलाइ 2021आव थुंगेहैसिगोन। बेनिखायनो नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाया बयबो लाइमोन लिरगिरिमोनखौ खावलायदों दि जाहाथे 30 बोसोर बैसोनि गाहाय जायफोर लिरगिरिमोनहा गावबा गावनि सोरजिथाय थुनलाइ लिरबिदांखौ लिरखांबाय एबा सोरजिखांबाय बिसोर एनबिटिनि इमेल एबा जिमेलनि जोहै 31 जुलाइनि गेजेराव हरनांगोन। मख'नो गोनांदि एनबिटिआ गावसोरनि थिखानाय आयदा फारियै सिनायजायै जोहोलाव एबा उदांस्रि दावहारु एबा उदांस्रि सोमावसारनाय बे मोनथाम आयदाखौ लानानै लिरनाय जानांगोन। खमैबो 5000 सोदोब थानांगोन। भारतनि गासै सा 75 लिरगिरिमोनखौ सायख'नाय जागोन आरो गासै मोन 22 गनायजानाय रावजों लिरनाय जानांगोन। बेनि गेजेराव बर' रावाबो मोनसे। नोजोर होनो गोनांदि जायफोर सा 75 लाइमोन लिरगिरिमोनखौ सायख'नाय जागोन बिसोरनो 6 दानसिमहालागै दानफायाव 50,000 रां गाहाय मन्थ्रिनि मेन्टरशिप आसनिनि जोहै होनाय जागोन।
भारतनि हौवासाफोरनि हकी टीमा टकिय' अलिम्पिकनि क्वार्टार फाइनालाव दिनै टकिय' अलिम्पिकनि स्निथि सानाव भारतनि हौवासाफोरनि हकी टीमा रिअ अलिम्पिकनि चेम्पियन आर्जेन्टिनाखौ 3-1 फेजेननो हायो क्वार्टार फाइनालनि थाखाय जायगा आवथायो। मख'नो गोनांदि भारतनि हौवासाफोरनि हकी टीमा उननि फाइनाल गेलेनायखौ गाबोन शुक्रबाराव जापानजों गेलेगोन। गाज्रि सावथुन बानायनायनि दायाव 14 साननि थाखाय जेलाव थानांनाय शिल्पा शेट्टीनि फिसाय मुंदांखा फालांगिरि राज कुंद्राया मैया बुधबारखालि जेलनिफ्राय गबाय। राज कुंद्रानि बेबायदि खामानिनि सायाव बिसि थामहिनबा बलिउड फावखुंग्रि शिल्पा शेट्टीआ नुग्रोमोना गाबगु खुगु जाना सोंथि खालामदों एरै मानो बेफोरबायदि खालामनाय नों? मैया 28 जुलाइ बुधबारखालि पर्नग्राफि भिडिअ खालामनायजों लोब्बा थानायनि दायाव हमजानाय राज कुंद्रा आरो लोगोसे रायन टार्प'खौ जेलनिफ्राय हगारबाय। बे जाथायनि सायाव राज कुंद्रानि बिसि शिल्पाया मुम्बाइ क्राइम ब्रान्चनि सिगाङाव जेबो बाथ्रा बुङाखैमोन। दिनै मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ शिल्पानाव 6 घन्टा सम आरो गासै 25टा सोंथि सोंदों होनना खौरां मोननाय जादों। नाथाय सोंथियाव माबायदि फिननाय होखो बिनि बागै दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। बे गाज्रि सावथुन बानायनायनिफ्राय खामायनाय रांखौ शिल्पानि बेंक एकाउन्टआव सोआखै होनना मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ बुंदों। लोगोसे राज कुंद्रानि पासपर्टखौ थांनाय एप्रिल दानावनो सन्देह खालामना गुबुन हादराव खारखुमानो हागौ सानना जब्द खालामखादोंमोन। गुबुन फारसेथिं दिनै शिल्पा शेट्टीनि बलिउड सावथुन हांगामाया रिलिज जागोन। दानिया बोथोरनि खौरां गाबोन शुक्रबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 30 जुलाइ खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।